खुलुमबाय नायगिरिफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाहरनाय थाबाय आं खर' लोबदों नालाय नै खर'आ गिसिखायनो आङो जिखौ बोखाराखै आरोना दिनैथ' सरस्वती फुजा सनाफोर हेपि भेलेन्टाइन दे सनाफोर जोंनि थाखायथ' नंला सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आरोना सेंग्रा सिख्लाफ्रा मानिगोन मालाय आरोबाव दिनैनि दिनावनो माने बिराद दुखुनांथाव जाथायबो जानानै थांदोंमोन नङा होनबा बयबोथ' रायजो राजाफ्रा बावनो हानाय नङा दिनैनि दिनखौ बिथांमोननि आत्मायाबो जाहाथे अराय समबो जाहाथे गोजोनैनो थाबाय थानो हायो नै 14 फेब्रुवारियाव मा जादोंमोन बयबो रायजो राजाफ्रा मिथिखागौ नङा होनबा दुखुनांथाव खौरां दुखुनांथाव बाथ्रा माथो खालामबावनो उफाय गैया जानानै थांबाय थावबो गोसोखाङो आरोना बावनो हानाय नङा अराय समबो बोरैबा मोनो गोसोखौनो दुखु मोनो मानो होनबा जोंबो बिदिनिनो दा फेमिलि आरोना जोंखौबो बावनो हानाय नङा अरायबो गोसोआव थाबाय थागोन आरो थाबायबो थानांगोन आरोना सनाफोर थ' दिनैनि ब्लगखौबो जागायलांसैलाय सनाफोर जायफ्रा नायनो मोजां मोनो नायलांदोलाय आरोना आङो दासो मन्दिर टन्दिर सुखांनानै लाखांजोब्बाय ओमफ्राय प्रसाद आरो हानोसै आरोना प्रसादारि हानोसै आं दासो हारसिं मानसि नालाय फारसेनिफ्रायनो जगार खालायजोबनांगौ ओंखायनो लासै खालायजोब्बाय आङो दा 9ता जाबाय टाइमा लासै होलांसै आरोना हारसिं मानसि नालाय हारसिं मानसिनि जगार खालामनाय नालाय फिसाजोंबो टाइम होनांगौ जायो ओरै न'नि खामानि थायो मा थायो ओमफ्राय दा आं मन्दिर टन्दिर सुनानै लाखांजोब्बाय प्रसाद हानोसै आरोना आङो दा थाब नायलांबाय था सनाफोर दिनै भिडिअखौ बरनानै जोबजासिम प्रसाद हानानै लानोसै आङो नै ओरै सुनानै लाखाबाय बेखौबो सुनानै लाबाय हानसै गुसुथार नालाय न' सिङाव ओंखायनो बाहेरायाव सान्दुङावसो हानसै आङो खर' लोबनानै जि गोजांनाय मोनबाय थ' थाब हानानै लागोनसै सनाफोर हाखांबाय ने प्रसादखौ एबार बिबार आरि खानसै हाखांबाय ने प्रसादखौ आङो र' सिथिं सिथारथारहाय नोङो अट' लानानैबाथाय जेबो जाथारा रेडि खालामजोब्बाय सनाफोरनि आङो प्रसाद आरि गाइखेर थाइखेर होनानै गय जरा फाथै जरा ओरै प्रसाद ओरै फिसाजोनि लेखाखौबो हाननानै लाबाय होनोसै गबाय सनाफोर जेने थेने गबाय सनाफोर जेने थेने आबो फुगो जोंना फिसा लाग्राबो गैया नालाय बिराद जाल्ला हुलुस थुलुससो जोंना फुजा होनाय मानि नालाय एकदम फुजा होफुनायावसो गावहासो गाबबाय थानाय बिराद गाज्रि बियो प्रसाद जानानै लानोसै सनाफोरनि जेबो जायाखै आरोना दाबो ओमफ्रायसो ओंखाम ओंख्रि संसै टाइमाबो दा खयथा जाबायथाय ओमफ्राय दोनफै फाखायाव गुसु जायो बिसिनायाव थिखांना दोनफै गाबगासिनो दं सासेया खेनसेनो बैग्रि नै दिनैसो मोनजासिगोन फुजा होखांबाय नालाय दिनैनिफ्राय जानोसै दै देना जानांगौ दिनै बैग्रि 밥커? खाबायबो मिरामिस संबाय ओंखाम ओंख्रि उखैथारबाय कफि आलु लाब्रा जेबो गैया कफि आलु लाब्रासोनि जेबो होआसै थावल' होबाय बानलुबो होबावासै आं ओरै आब' फैदों न' खाथिनि साहा फुदुंदां नै थ' सनाफोर ओंखाम जाखांबाय
ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालायला आरोना मेंबाय बिरादनो थ' दिनै भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय थ' बाय बाय